बिबुंथि हगारनाय जाबाय। दिनै आं लाइभआव फैदों। बे लाइभआव गांथाम बिजाबनि बागै एसे सुंदुङै फोरमायथिनो थाखाय लानाय जादों। गिबि बिजाबनि मुङानो जाबाय दखरसे खोमसि जोमै। बेयो गांसे सुंद' सल' बिजाब। बे सुंद' सल'नि बिजाबनि लिरगिरिनि मुङानो जाबाय देबज्योति बसुमतारी। बे बिजाबखौ थांनाय 2022 इं मायथाइयाव गिबि फोसावनाय जादोंमोन। बिजाबनि बेसेना 50 रां। बे सुंद' सल' बिजाबाव गासै 19था सुंद' सल' दं। नायखां बिलाइ बायदियै सुंद' सल'फोरनि मुङा जाबाय फारियै सेथियाव दखरसे खोमसि जोमै, नैथियाव फैमालनि सावगारि, थामथियाव जिनाहारि, ब्रैथियाव गोरोन्थिया आंनिनो, बाथियाव अननाया बोलि जानांबाय, दथियाव खामग्लिनाय बिखानि अननाय, स्निथियाव दायना, दाइनथियाव होलांनाय दाखा, गुथियाव जोमै खोबनाय अखाफोर, जिथियाव जिउनि दावहाथिलियाव, जिसेयाव खिलिनाय बिबारा रानलांफिनबाय, जिनैयाव गोजोना बहा दं, जिथामाव हर गेजेरनि सिमां, जिथामखौ फरायखांबाय, जिब्रैयाव मोदैजों लुनाय देरा, जिबायाव सिमाङा सिमाङैनो, जिद'आव फिन दावहा दाजाथों, जिस्नियाव मोदैजों लुनाय देरा, जिदाइनआव सिमाङा सिमाङैनो आरो जिगुआव फिन दावहा दाजाथों। मिजिंथिबायदि बिथां देबज्योति बसुमतारीनि सुंद' सल' बिजाब दखरसे खोमसि जोमैखौ बयबो अनसायगोन। अनसायनानै बिथां बसुमतारीखौ बयबो थुलुंगाखां होगोन। नैथियाव बाजै हंलेनि फिथा लावदुम। बेबो गांसे सुंद' सल' बिजाब। बे बिजाबनि लिरगिरिनि मुङानो जाबाय गब्बर सिं बसुमतारी। बे बिजाबखौ क'क्राझारनि अनसुमै लाइब्रेरिया फोसावदों। बे बिजाबखौ थांनाय 2015 इं मायथाइनि 16 नभेम्बर खालि फोसावनाय जादोंमोन। बिजाबनि बेसेना 60 रां। नायखां बिलाइ बायदियै बे बिजाबाव गासै 12 सुंद' सल'
दं। सुंद' सल'नि मुंफोरखौ रायथिना होनो लानाय जाबाय। सेथियाव फैमाल, नैथियाव रुवाथि, थामथियाव मुं दोननो हायै आंनि सल', ब्रैथियाव इन्टारभिउ, बाथियाव मानो बिब्दि जायोथाय, दथियाव खामफ्रामनाय जिख्लाबसे बिलाइ, दथियाव बेवाइखौनो, स्निथियाव बै लजिङाव, दाइनथियाव बाजै हंलिनि फिथा लावदुम, गुथियाव बारहुंखा, जिथियाव जा जायो जाथोंसै आरो जिसेथियाव बोरैबा मोनो। लिरगिरि बिथाङा आंनि जिउ डायरियाव दान्दिसे सुंद' सल' बिदा गोदै सल'मा मुङैबो आरो बिजाब फोसावखांबाय। मिजिंथिदोंदि बिथां गब्बर सिं बसुमतारीनि बाजै हंलिनि फिथा लावदुम सुंद' सल' बिजाबखौ बयबो अनसायनानै बिथांखौ आरोबाव गोदान गोदान बिजाब सोरजिनायाव थुलुंगाखां होगोन। जोबथियाव आंनि फाराय बयनिसिमबो गुरै खावलायहरनायदि फै जों बयबो बिजाब बायना फरायनायनि हुदा खालामनि। बर' थुनलाइ अराय थांनानै थाथों। गोजोन्थों।